हेलौ लोगोफोर, नै जोंहा बेसर बारि नायनो फैदों। मोजां बेसरा मानामुनियानो। बेसर बारि नायनो फैनायजों लोगोसे मानामुनिबो खाबाय एसे नाराबारियाव खिथाबाय। मानामुनियानो गोरलै गोरलैथार लोगोफोर, जा गोथाव मोनो आं जानो मानामुनिखौ नैया आंहा खाखांबाय नैया। नोंथाङा मा बुंनो सानदों? नोंथाङा मा बुंनो सानदों? खुलुमबाय बेसरा नै जों दा नै बेसर बारि नायनो फैदों। एफा मोजां बेसरा नै नायनोबा नोंसोरो नैया मोजां जों बेखौ नायनो फैदों। नै आंनि बिनानावा बिनि नामानो जाबाय मेन'का। दा जोङो थांनो नागिरदों मानामुनि खानायाव। जोंनि आनैया फैदों मानामुनि खानो नै बेसर बारियाव। नै फोथाराव नै आंनि आनैया नै आंनि आनैया नै बेनो आरो जों बे बारि नायनो थाङो। बेनो जाबाय बारिया। आरो नै बेसरा एफा मोजां जादों जोंनिनो नै बेसरा। आरो साननायबा नोंसोरो बे भिडिअखौ नायदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामनांगौ। ओइ जाम्बि मा थांदों? नायलाय बेसरखौ जाफैजोब्बाय बियो। दा जोङो बेसर नायनो थांदों। नै बेसरा जाबाय एफा मोजां। नै जोङो बेसर नायनो थांदों आरो बेसरा एफा मोजां जादों। जों दा बेसर नायनायनि लोगो जोङो मानामुनि खाखादों। जोंनि आनैबो फैदों। हनै आनै नै जोंना आरो बारि दङ, गिदिर बारि। बेयाव थास' दं, बेसर दं, हाइजें दं, हालदै दं, मुला दङ, फान्थाव दं, मैथा दङ। खाथिनि नै जा मोजां नांदों आरो बेसराबो एफा मोजां जोंना बेसरा। ओमफ्राय बे जोंनि आनैखौ खिन्थानोसै आङो, नायखांबाय थादों। नै आनैया मानामुनि खागासिनो एफा बुरजा मोनबायनो। नै आनैया जोंना आंनि न'खौ खिन्थानोसै आरो आंनि दुब्लिफोरखौ खिन्थानोसै। नायलांदो एफा मोजां फोथारना नै बेसरा। नायलांबाय थादों नोंसोरो नै फोथारखौ। बेयाव जा ना दं, बे नाया बेमार जायै थैदों। नै फोथारा दै दं, बेयावनो ना दं आरो बोबानो ना मोनो। नै आरो न'आ बैबे जोंहानिया, बैबे जोंहानि न'आ आरो बिथिं हनै साना बैयावनो बारि दं, बारि गिदिर। नुदोंबा नोंसोरो बे भिडिअखौ नायदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। तेरी झलक शरफी श्रीवल्ली बातें करे तो बरही, तेरी झलक शरफी श्रीवल्ली। बेयावनो बन्द' खालामसै। खुलुमबाय।